रादाबनिफ्राय आं बाबुराम बर' दिनै आं दंफैयो 59 नं तामुलपुर बियाबनिफ्राय बे नैबे लावपारायाव खुंनाय गेदेरथार सुबुं गमायाव दिनै दंफैयो बेवहाय भारत हादरनि गिबि मन्त्रि बिथां गाहाय मन्त्रि बिथां नरेन्द्र मदिया दिनै तामुलपुराव फैदों बिजेपि जिएसपि आरो एसजिपि आरो इउपिपिएलजों मदद मोननाय बिजाथि बिथां लेहराम बर'नि थाखाय बिथाङा दिनै तामुलपुर ओनसोलाव फैदों बिसायख'थि फोसावदिंनि मेलाव बिथाङा नुजाथिफैदों बेवहाय गोबां मानसिफोर सुबुं थुबुरमाया बेवहाय जमा जानायखौ जों नुनो मोन्दों दिनै बुंनांगोन जे भारत हादरनि उदांस्रिनि उनाव बे जोंनि तामुलपुर ओनसोलाव गिबि खेबनि थाखाय भारतनि गाहाय मन्त्रि बिथां नरेन्द्र मदिया गिबि खेबनि थाखाय बिथाङा तामुलपुराव बिसायख'थि फोसावदिंनाय बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों बे मोनसे जारिमिनारि सान होननानै जों दिनै बुंनो हायो मानो होनोबा आगोलाव गुबुन गाहाय मन्त्रि बिथांमोना दिनैसिम नैबे तामुलपुर ओनसोलाव नुजाथिफैयाखैमोन दिनै जोङो माखासे बेवहाय गेदेमा सुबुं दङ जोङो बिथांमोननिफ्राय माखासे खोथा मोनथिनो नाजागोन दिनै सार बेहाय भारतनि गाहाय मन्त्रि मदि फैदों नोंथाङा मा बुङो जोबोद गोजोननाय मोनदों जिहेतु माने 70 बोसोरनि उनावबो फैयाखैमोन दिनै जिहेतु जों मोननो हादों बिथांखौ जोंनि थाखाय सान्थिनि थाखाय बिथाङा नुजाफैदों जों माने दिनैनि तारिखआवनो डिक्लार होनो हायो इउपिपिएल जोंनि तामुलपुरनि जितु माने बिजाथि लेहराम बर' बिथाङा जय जानाया 100% जय जागोन नंगौ बिथाङा बुंदों जे देरहागोन माने देरहाखानाया खाथां जाना होनना बुंदों दिनै जोङो सासे दिनै तामुलपुराव गिबि खेबनि थाखाय मुदि बिथाङा फैयाखैमोन दा बिथाङा वेलकाम खालामदों जों तामुलपुर बाखिन्दा हिसाबै गोजोननाय मोनदों बिथाङा फैनायनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों गोजोनथाव बाथ्रा आरो डेभेलपमेन्ट जाहैगोन बिथां फैबाय माने बिटिआरआव डेभेलपमेन्ट जाहैगोन जों बेखौ आसा खालामनो हायो मोनसे गोजोनथाव रादाब होननानै बिथाङा बुंदों आरो बे मोनसे जारिमिनारि सान आगोलाव मानो होनबा गुबुन गिबि मन्त्रि जालांबाय थेवबो दिनैसिम बिथांमोना जोंनि तामुलपुर ओनसोलाव फैफेराखैमोन नाथाय नैबे समाव फैदों जोङो बे समाव तामुलपुर बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि बिथां लेहराम बर' सार बिथांनिसिम माखासे खोथा मोनथिनो नाजागोन दिनै सार मदि सार फैदों नोंथाङा मा बुङो बे समाव आइ एम एक्साइटेड आं उत्तेजित जाबाय बे फैनायावनो जों माखासे बोलो मोनबाय आरो आसा खालामो बिथांनि फैनायनि अर्थखौ गासैबो बुजिगोन बेसेबांसो भट मोना देरहागोन ना नोंथाङा सानो देरहाखागोन बेसेबांसो मानसि जादों बेसेबां जादों थिक अनुमानसो खालामनांगोन मथा-मथि 5 लाखसो जानांगौ जोङो बे समाव बिथाङा मोनदों देरहानाया रोखा जाबाय फ्राय बिथाङा गोबां मानसि बेहाय जमा जादों होनना बिथाङा फोरमायदों जों बे समाव आरो जों मोनथिनो नाजाबावगोन जे बाक्सा जिल्ला বিজেপিनि दैदेनगिरि बिथाङा जोंनि खाथियाव दङ মোদী স্যার আহিছে আজি আপোনাৰ মোদীজি জিন্দাবাদ আমি খুবই আনন্দিত তামুলপুৰ সমষ্টিবাসীৰ ৰাইজ সকলো জাতি জনগোষ্ঠী ভাষা ভাষীৰ লোকসকল আজি উৎফুল্লিত সকলোৱে এটাও পৰিয়ালত নহাকে থকা নাই আৰু প্ৰত্যেকটো পৰিয়ালৰ পৰা এজন ঘৰত কিবাকে আছে বাকীখিনি গোটেই তামুলপুৰ সমষ্টিৰ বাকী ৰাইজ আজি এই নাগৰিজুলি অঞ্চলত লাউপাৰা গাঁৱৰ জামুগুৰি এইটো পথাৰত মোদী ক্ষেত্ৰত সকলো ৰাইজ উপস্থিত হৈছে আৰু খুবেই আনন্দিত আৰু মাননীয় বিশ্ববৰেণ্য নেতা নৰেন্দ্ৰ মোদীজীক চোৱাৰ কাৰণে আৰু তেখেতে যিটো ভাৰতবৰ্ষক বিকাশ কৰিছে অসম আৰু আমাৰ বিটিআৰ অঞ্চল বিকাশ হ'ব এইটো নিশ্চিত কিমানমান মানুহ ইয়াতে জমা হ'ব আমি অনুমান কৰিছোঁ 1.5 লাখতকৈ অধিক মানুহ উপস্থিত হৈছে हर किसी को पहुंचाने में हमें कोई कसर नहीं अरुणोदय योजना का लाभ भी हर वर्ग हर जनजाति की बहनों को मिला भाइयों बहनों डबल इंजन की सरकार आपकी जरूरतों आपकी संवेदनशीलता को ध्यान में रखते हुए काम
जरूरी है। आइए साथियों সকলোৰে লগত বিকাশৰ পথত UPPL চৰকাৰৰ দুমাহৰ সফলতা কোকৰাঝাৰ চহৰক শান্তিৰ চহৰ অথবা চিটি অফিচ হিচাপে ঘোষণা কৰা হ'ল আহক আমি সকলোৱে মিলি বিটিআৰ অঞ্চলত শান্তি সম্প্ৰীতি আৰু একতাৰ বাবে ট্ৰেক্টৰৰ ছবিত নিজৰ বহুমূলীয়া ভোট দি UPPL চৰকাৰক আকৌ এবাৰ জয়যুক্ত কৰাত সহায় কৰোঁ